खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर पिएम सेटअप चेनेलखौ नायगिरि 2,50,000 साबस्क्राइब खालामनानै लानाय माखासे सोद्रोमाफोर दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय आं बिपिएफनि जि नाटक बिपिएफआ जि गावसोरनि सोद्रोमाखौनो गावसोरनि फिन जइन जाहोनाय बे कालचारखौ खालामगासिनो दं नोंथांमोननि सिगाङाव आं बे बाथ्राखौ फोरमायनानै होबाय मैयानि समाव रायजो राजाफोर आं मोनसे पस्ट होदोंमोन बे पस्टआ जाबाय लैहोर गयारि फंबायनि बिथाङा जिहेतु आंखौ आदा होनना बुङो आं बेखौ फंबाय लेंनोसै बिथाङा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिबो जेनेरेल सेक्रेटारि जालांखांबाय लोगोसे एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिमोनबो बिथाङा सिगां दा जेनेरेल सेक्रेटारि जानानै बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायो ना मायो आं बेखौ मिथिनो मोन्दों बिथांनाव माखासे नलेजआ ओरैबायदि हाबनानै थादों जाय बुस्थुखौ बिथाङा पइन्ट अफ भिउ लानानै दानि सरकारखौ सोंखारियो खोथाया जाहैबाय मेन बाथ्राया लैहोर गयारिया बे भिडिअखौ नायदोंब्ला मेन बाथ्राया जाहैबाय प्रमद बर' सारजों एगेन्स्ट ना दानि सरकार खुंथायजों एगेन्स्ट बेखौ नों क्लियार खालामना लाग्रो आरो जों मिन्थिखागौ लैहोर गयारिया बिपिएफ दोलोजों बेसेबां मोजां रिलेशनशिप आरो बिपिएफनि जानानैनो गोबां माखासे खामानि मावनां सिगाङाव जों बेखौ मिथिखायो आरो जोंनि माखासे सोद्रोमाफ्रानो बिथांजों थाफानाय माखासे सोद्रोमाफ्रानो खोन्थाना होयो फोरमायना होयो रायजो राजाफोर मानगोनां रायजो राजाफोर आं लैहोरजों जेबो पार्सनेलि बाथ्रा दावराव गैया नाथाय आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो सानदों मैयानि दिनाव मोनसे पस्ट होदोंमोन आंखौहाय बुंदों कि मेगन सादों नामा जे लैहोरखौ जों मिथिखायोमोन बे बिपिएफनिखा होननानै बे गोदान बाथ्रा नङा होननानै आं पस्ट होदों जों आरो बेफोरबायदिखौ पस्ट होखानांगौ जों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो थाखाय दिनै बे पस्टखौ होनाय लोगो लोगोनो बिथांनिनो सोद्रोमा जागोन सापर्टार्स बा लोगोफोर जागोन जे आंखौ मेगन सादों ओरै होननानै नाथाय आं बिथांनि सायाव मानि थाखाय मेगन सानो जाय पार्टियाव थांदों बे जाबाय गभर्नमेन्ट रुलिं पार्टिबो नङा आरो लोगोसे बिथांनि जि पार्टियाव थांनाय बे पार्टिया 17 इयार्स बर' हारिनि मा होनदों न'खराव बर' हारिनि गोरिब न'खराव माखासे गावसोरनि होननानै साननानै खामानि मावनाय मोनसेबो खामानि गैया लैहोर गयारिया बेखौ सोंनो हायोमोन 17 बोसोरनि गेजेराव मोनबेसे स्किम बर' हारि आइजोफोरनि थाखाय बर' हारि रायजो राजाफोरनि थाखाय खालामखो लैहोर गयारिया बेखौ सोंनो हायोमोन स्टेट आरो सेन्ट्रेलनि फान्डजों मा खामानि मावखो आरो लोगोसे बिटिसिनि थाखाय फैनाय रां बेखौ मायाव बाहायखो बहा इउटिलाइज खालामखो जायनि जाहोनाव 2,900 माने क्रर 2,900 क्रर रां लायबिलिटिस थादों मानो थानो गोनां जाखो बेखौ सोंबानो जाबाय आरो लोगोसे माखासे कमेन्टआव नुदां बिथांमोनहा बुङो जोबहां सरकार जायोब्ला दाहार बानायना दोनखानांगौनो हाबाब जोबहां सरकार जायोब्ला दाहार बानायना दोननांगौ अब्लाथ' नोंसोरो फुरा दंस' खालामनायनिसो प्लेनिं होमबा बै बे दाहारनि फैसाखौ नोंसोर जाजोबनानै नेक्स्ट जाय सरकार दागोन बे माने दाहारखौ मा होनदों सुखुयै डेभेलपमेन्ट खालामनायखौ खोन्थाना लानो हाला बेबायदि खालामनाय थांखि नाय बेनो मोनसे बिथांमोननि फोरमान रायजो राजाफोर गोबां खोथा दं दा बेफोर बाथ्राखौ मोनथिनानैबो बिथाङा माखासे जनक ब्रह्म जोंसार बसुमतारी नामा बिसोरनि बाथ्राखौल' लानानै माखासे बेफोर स्ट्रिट लाइट लाइट लानानै बेफोर पइन्टखौनो लानानै जुदि बिथाङा गावनि हाबनायखौ देखायफ्लानो सानदोंब्ला बे बिथांनि खोथासो नाथाय अलरेडि जों मिथिखायो बिथाङा बिपिएफ होननानै स' बेफोरखौ बुङालासिनोबो हाबबाबो बिथांखौ रावबो जेबो बुङा स' बे टपिकखौ दोनथ'दो आरो आंहा मेगन सानाय खुनु माबा गैया जास्ट आं नोंथांमोननि सिगाङाव एक्सप्लर खालामनो आं सिगांनिफ्रायनो नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि भिडिअ बानायनानै बुंनानै खोन्थाखायो एक्सप्लर खालामनानै खोन्थाखायो दा बाथ्राया जाहैबाय प्रमद बर' सारा अनलि रियेल टाइमखौ बुङोब्ला रियेल इयार्सखौ बुङोब्ला 1.5 बोसोरल' मोनदों 1 इयाराथ' कर'ना भाइरास थांखाबायना 2.5 बोसोर जुदि बुंदोंब्लाबो होमबा 1.5 बोसोरनि गेजेराव बेसेबां खामानि मावदों नोंथांमोना मोनथिखागौ बेफोरखौ मोनथिनानैबो 1.5 बोसोरनि गेजेराव जेसेबांखिनि खामानि मावनो हादों बेखौ 17 बोसोराव बिथांमोना मावाखै 17 बोसोराव बिथांमोना मोनबेसे फ्लेगशिप स्किम बानायखो रायजो राजाफोरनि थाखाय बेखौल' खोन्थादो नाथाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया नाथाय इउपिपिएलनि गभर्नमेन्ट खालामनाय प्रमद बर' सारजों दैदेननायावहाय 1.5 बोसोरनि गेजेराव मोनबेसे फ्लेगशिप स्किम फरायसाफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय
सेल्फ हेल्प ग्रुप माइनाव सोरां बिदांगि आरो मासरुमनि मिशन बा हानि मिशन आरो बबे बिथिंखौ लानानै लैहोर गयारिया हाबखो आं बेखौथ' मिथिला रायजो राजाफोर बबे बिथिङाव लानानै जेसेबा सामफ्रामारि बिथाङाबो हाबदों आं बिनि सोमोन्दै भिडिअ बानायदों मैयाहाय दा आं बिथांनि सोमोन्दै बुंलायला बिथांनि सोमोन्दै लकेलाव थांबानो मिथिनो मोनगोन नोंथांमोना लकेलाव थां अब्लानो बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना गाजा गोमजायै मिथियो आरो आंबो थाङो मिथिबायना आंबो थाङो मान गोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै BPFनि मोनसे I love होननाय फेसबुक पेजआ आंखौ धमखि होदों नों गवा नों गथ' नों गथ' बेबायदि धमखिखौ आंखौ गोबां होबाय रायजो राजाफोर आं एफआइआर होलायलायदों खेबसे क'क्राझार माबायावहाय मिथिबायना ओरै फै बाहेराव फै बिथांमोननि बे माखासे IT सेल BPFनि खालि धमखि होनायल' आं बुङो बिथांमोनखौ अपेन चेलेन्ज बिथांमोना हिम्मत दङब्ला अपेन चेलेन्ज खुगाजों पइन्ट टु पइन्ट दावहा नांनो ओंखार बिदि धमखि होलायनाय बाथ्राखौ रायज्लायस्लाय रायज्लायनाङा धमखि होलायनायखौ नोंथांमोनाव मा बाथ्रा गैया नामा बाथ्रा गैयिनि थाखायनोथ' बिथांमोना धमखि होनाय नों गथ' नोंखौ ओरैबायदि खालामगोन ओरैबायदि हेनटेन व्हाट इज दिस नोंनाव जुदि पइन्ट दङब्ला नों जुदि हिम्मत दङब्ला नों जुदि खामानि मावदोंब्ला नोंनि खामानि मावनायजों पइन्टजों पइन्ट दावहा नां 17 बोसोरनि गेजेराव सम मोनदों हिसाबै नोंसोर दालांबो बानायनो हागोन लामाबो बानायनो हागोन 17 बोसोर रायजो राजाफोर बिनि गेजेरावथ' बानायखागोन आनखाना स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय नाथाय BTC फान्डजों लाबोनाय BTC फान्ड हाबफैनाय BTC रां हाबफैनाय बे राङा बबेयाव थांखो आरो मा खामानियाव बाहायखो आंनो बेखौल' फोरमायदो दानियाबा बेखौल' आंनो खोन्था मिथिबायना बे बाथ्राखौल' आंनो खोन्थादो बे बाथ्राखौल' आंनो फोरमायदो रायजो राजाफ्रा बेखौल' सोंनांगौ रायजो राजाफ्रा स्टेटनि फान्ड BTCनि फान्ड सेन्ट्रेलनि फान्ड जों स्टेट आरो सेन्ट्रेलनिखौथ' जोङो जेनेबा दालां गिदिर बेफोरबायदियाव बाहायनायखौ जों नुबाय नाथाय BTCनि फान्डखौ बहा बाहायदों बेखौ लैहोर गयारिया सोंनानै हो बिथाङा बड'लेण्ड नलेज फेस्टिभेलनि मानि बेफोरखौसो बुंगासिनो दं नलेज फेस्टिभेला बेसेबां इन्सपिरेसन खामानि जादों नों बेफोरखौ मिथिगौ ना बेयाव गोबां मानसिफोरा मा होनदों नलेज मोनदों शेयारिं नलेज मोनदों बेनिफिट मोनसे इन्सपायार जादों गोजान जायगानिफ्राय जों सोद्रोमाफोरखौ दावबायनो बे जागायनायसो खेबसे देगासेयाव नोंनि अन्थाइया गेग्रुबाबो जानो हागौ नाथाय खेबनै खेबथामजोंथ' गेग्रुबो ना बारे नलेज फेस्टिभेल खालामबाय था बार आरो बेबो गोदान सरकार जाय रुल गोदान खालामनाय प्रमद बर' सारा गोदान सरकार खुंदों आरो मानसियाबो गोदान पलिटिक्सआव हाबदों बेयावनो बेसेबांखिनि खामानि मावदों यु हेभ टु सक दिस बेखौ नों सकिंसो जानांगौ नेदार दिस नों ब्लेम खालामदों ओरै जनक ब्रह्म जों सार्भेखौ पइन्ट अफ भिउ लानानै नों हाबदों एक्सुवेलि जों मिन्थिखायो आं बुंखाबाय BPFनिखा होननानै स' मानो गोनां जोंनि रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनशट होबाय मोनसे I love BPF होननाय मोनसे पेजआ आंखौ धमखि होलायलायनाय मा होलायलायनाय बाट आं बेखौ बुङो आं मोनसे कमेन्ट होदों माब्ला ओंखारनांगौ होननानै बुंदां माब्ला ओंखारनांगौ नाय बेफोरबायदिखौ ज्राब गार दावहा नांनोब्ला मोजां गोसो होनानै दावहा नां पइन्ट टु पइन्ट नों जुदि मोजां खामानि मावदोंब्ला येस नों देरहासारखागोन नंगौ दिनै नोंल' मानसि लायोबा आंबो मानसि लायोबा बैबो मानसि लायोबा बिदिजोंबो जागोन बिदिनो बड'लेण्डखौ मोजाङै ग्रोम खालामनो हागोन डेभेलपमेन्ट खालामनो हागोन ना दिनै नोंनि न'खौ सोरबा थांबाय एटेक खालामबाय बैबो ओरै थांबाय सोरनिबा ओरैखौ एटेक खालामहैबाय स' बिदिजों जागोन नामा आरो बेहाय पइन्ट टु पइन्ट दावहा नांनो ओंखार पइन्ट टु पइन्ट खामानि मावनानै जुदि देरहायाखैब्ला जेननायखौबो बोजबना लानो सोलों बेखौनो आं बुङो दा बेखिनिखौ बुंनानै आं नोंथांमोननि सिगाङावहाय दोनथ'नो सानबाय आरो लोगोसे फैगौ बे समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे आपडेट होबाय थाबावगोन थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय खुलुमबाय थेंक इउ